Kela kela. लोगोफोर रावबो गैयाब्लाबो फैनायलाय आङो फार्स्ट टाइमथ' होनजाला माने दाखालाय सोलोंदोंमोन ओमफ्राय दिनैहाय हारसिङैनो फैनायबाय स' रावबो नायाखैब्लाबो माने आङो फैबाय आरो हारसिं माने फालतु बायदि रायलायबाय ओमफ्रायो रावबो नायाखैब्लाबो माने आङो बुंहरनो सानदोंदि माने मा होननांगौ जाखो फोरदेसियाव मानि थाखाय फैयो मायो बेफोरबायदि खोथाखौ बाहायदों आरो आं बेनिखायनो बुंनोसो सानदों खनसे माने गैयि न'खरावहाय जोनोम जानानै नाय बा आङो बुङोदि नोङो माखासे खोथाफोरखौ माने सानना हौवआ गाज्रि नोजोर होआलाबानो आरो गाज्रि खोथा बाहाया बा मोजां जागौ नामा आं बेखौ सानो आरो माखासे मानसिफोरखौहाय मानोना थाखायो सोरबा मोजां सोरबा गाज्रि थायो थेवबो माने मालायनि न'खरनि आंखालनि थाखाय फैनायखौ बा गोदाव सोराव बेफोरबायदि जेनेबा हौवा हिनजाव गावस्रायाखै थेवबो माने बेफोरबायदि बखिनो नाङा दुखु मोनो बेफोरबायदि होनजायोब्ला माने गोसोआव बिराद माबा जायो आरोना नारभास गोलैफैयो एसेग्राब जोंनिबा सैथोजों खामानि मावसेयावबो बेफोरबायदि होनजायोब्ला माने बिराद दुखु मोनो आरोना ओमफ्राय बेखौनो बुंनो सानो आङो आं बेखौनो बुंनो सानो माने बेफोरबायदि गोदाव सोराव खोथा बुंनो नाङा आरो मालायखौ लाजि फोनांनो नाङा बा मालायनि माबाखौ मोनथिया लाबानो बेफोरबायदि खोथा बुंब्लानो जाया माखासे मालाया गावनि नांगौनि थाखाय फैगोन बा माखासे बेफोरबायदिनो दुखु खस्थ'खौ भुगिनांनायखाय फैदों बेफोरखौ साननो रोंनांगोन आरो फैनानै जेबो गाज्रि खामानिथ' मावनानै जायाखै गावनि खामानिखौसो गाव मावनानै जादों आरो जों मानि थाखाय गोजान जायगायाव न'खर गारनानै फैनांदों बेखौबो आङो बुंनो सानो बा बुंनो लुबैयो मानोना जोंनि सरखाराव एसेग्राब माने जोंनो माखासे नांगौखौ सुफुंनानै होनो हानाय गैया बेफोरबायदिनो जोङो माबा मोनसे मावनानै जायो बा मालायनि सिङाव बैनानै जायोब्ला जोङो बैनि न'आव सान्दुं अखा बिराद खाथिनांगौ गोनां जायो आरो जोङो खमजुरि फैसाखौ मोननो हायो आरोना जोङो खमजुरि फैसा बिराद मोननो हायो दासिमबो जोङो जानो हागौ जोंनि आसामावहाय हिनजाव मानसिफोरनो थिनस' थाखा खरिया हाजिराखौ होयो जानो हागौ नाथाय जोङो बे थिनस'जोंनो गावनि उदैबो फिसिनांगौ गावनि फिसाबो फिसिनांगौ माखासे नोंनि दाहार दासि लानायफोरखौबो नों होनांगौ जायो आरो नोंनो समाव गाननाय जोमनाय नांगौ जायो माने बेफोरखौ जोङो थिनस' थाखाजों जोङो सुफुंनानै लानो हाजोबा बिनिखायनो माने माखासे गोबां मानसियानो परदेशआव फैयो आरो परदेशआव फैयोब्ला जोङो दा रेस्टुरेन्ट लाइनाव मावोब्ला माने एसेब्लाबो माने जोङो माबा जानो हायो आरोना एसेब्लाबो जोङो थाखा फैसाखौ आखायाव लासिनो हायो आरो जोङो मासे माससो बोखांनाय जायो बेनिखायनो जों गोबां आंखाल जायोब्ला परदेसि गोसोखाङो दिनै जोंनि सरखाराबो गुबुन जायगानि बायदिमोनब्ला जोंनि जायगायाबो दिनै डेभलपमोनब्ला जानो हागौ जोंनि गोबां आसामनि दा बेखौसो सानो आरो आङो ओमफ्राय माखासे कमेन्ट माबा सोंहरदों हाय आब' होनदों आरोना आङो माने कमेन्टखौ दासो नायसिगोन माने सासे मानसिनि कमेन्टखौ नायनानै बिराद गोसोआव दुखु मोनदों नालाय आङो बेनिखायनो आङो माने लाइभआवहायनो डाइरेक्ट आङो बुंफैबाय आरो खामानि मोनगोन नामा फेमिलि थांगौमोन आं दंबा खामानिखौथ' फंबाय आङो दा जेबो होनथ'नो हाले माने दाथ' एसेग्राब कास्ट'मारबो जाया ओमफ्राय मानसिया दंखायो फेमिलि गुबुनावहाय लानो हागौ खिन्थु नोंसोरो आलदा आलदा थानांगोन
मानोना फेमिलिब्लाबो ज' दोननाय जाया हौवाफोरखौ आलादा हिनजावफोरखौ आलादा दोननाय जायो। आंनि फुराना मालिक दङ मानसि बिदों ओमफ्राय आङो मानसि गैयैलाय आं जेबो खबर हराखै आरो नोंसोरो फैनो गोसोब्ला आं नाम्बारफोरखौ होना होनो हागोन। नोंसोरो रायलायलायनानै फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय नाथाय आं जोंनि बेवहाय दा भेकेन्सि गैथ'आ आरो बेनोल'। फिगुराम बसुमतारिया मा होनदों बाजै नाइट रला मोनगोन ना? माने बेफोरबायदि भिडिअ लाबोनायनि सायावबो गोबां माखासे मानसिफोरा गाज्रि सानदों बा आंखौ गाज्रि खामानि मावो सानदों नाथाय बे नङा बियो मोनसे एदभार्टाइससो। जास्ट बेफोरबायदि एदभार्टाइसखौ बयबो होखायो आरो जों बार बार बेफोरनि बागै भिडिअबो खालामाखै आरो गोबां सोरबा सोरबा माने नाम्बार लायो। खर' गरम खालामहरदों मानसिनि खर'खौ जाना होयो गाज्रि गाज्रि खोथा बुङो। बेफोरबायदि मानसि दं आरोना। मानसिया परदेसआव फैबानो गाज्रि खामानि मावनानै जायो बे नङा। दङ बिनि गेजेराव दङ नुयो। माखासे मानसिया सोरबा सासेखौ नुनायनि थाखाय सन्देह खालायो जानो हागौ। नाथाय साफ्रोमबो जाया आरो गोरोन्थिखौ मावो आंबो मावदों गुबुनाबो मावदों। बार बार मावा। मानसिया बुजिनो रोङोब्ला साननो रोङोब्ला गारजेनब्लाबो गावनि सैथो लामाखौ हान्थिनो हाबसिनखायो। मानोना मैदेरानो आथिं थोंब्रै जुनार अब्ला बेनो गाब्रेनो अब्ला जों मानसिसो जोङो मोनसे मोस्रोमफोर बायदिसो अब्ला जों मानो गाबज्रिनो गाबज्रिनो बयबो गाबज्रिनो खनक बरुवा आइ लाभ इउ सना होनहरबाय आरोना। नाथाय बेबायदि कमेन्टखौबो माने माखासे मानसिफोरा गाज्रि सानो आरोना। सम सम बिराद गोसोआव नारभास जायो आङो मालायफोरजों होनजानाय बुंजानायखौ नाथाय आंसो मिथिगौ आंनि गोसोआवसो हमथानानै आङो सहायथाबनानै दङ आरोना जायखि जेखि बुङा मानो बुंथों आं मोनसे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय आङो जानो हागौ बिदि बुंजाखानांगोन बा बुंजागोन नाथाय आं थिग थानांगौ बेल' आंना साननाया मोनसेल' आरोना। ओमफ्राय आङो बुंनो सानो सोरबा सोरबा माने गोबां नारभास जायो आं बायदि सोरबा सोरबा बुंजायो बिनानावफोर फंबायफोर आङो नोंसोरखौसो बुंगोन नोंथांमोना माबा मोनसे थांखिसिम सहैनो थाखायथ' सोरजोंबा होनजागोन सोरजोंबा बुजागोन सोरजोंबा रायजागोन सोरजोंबा लाजि फोनांजाखागोन बेफोरखौ नोङो सौसिलांजोब नोङो बेफोरखौ जेबो दासान नोङो मोनसे थांखिसिम सहैनो थाखाय माने बेफोरो नोंनि सायावहाय बारहुंखा जानानै फैगोन बेखौ नोङो जास्ट माने बेखौ नोंनि थाखाय मोनसे हेंथा साननानै ला हेंथाया फैखायो होमब्लाबो बे हेंथाखौहाय माने नोङो नेवसिनानैब्लाबो नोङो नोंनि थांखिसिम सफै नोङो जेब्ला नोंनि थांखिसिम साकसेसफुल खालामनो हागोन अब्लासो माने माखासे मानसिफोरा माखासे मानसिफोरा उननि समाव नोंनि आथिं हमनो गोनां जागोन बियोखा जेब्ला नोङो जागायजेनो सुरु खालामो नोङो बबे लामाजों थांगोन बेयाव आगान होजेनो अब्ला सैथाना थाखायोबा बे सैथाननिफ्राय नोङो जुजिलांनानै So गोजौ beautiful, लेभेलाव so नोङो unique. थांनांखागोन अब्लासो माने For me, नोङो looking like oh wow. साकसेसफुल जानो हागोन बेनो लोगोफोर हाय आब' सना मा खबर खबराथ' आङो बिदिनोसै आङो माने सोरजोंबा बुंजानाय मानाय आङो बेफोरखौ माने जेबो सानला बा जाफिनबाय मा बिदि जाबाय थाखो जेनेबा आरो माबासो जाफिनबावबायना नै दासो नय सेकेणड 10 सेकेणड थांफिनबायना नै बिदि जाबाय थाबाय गला मा मा खामानि होगोन बाजै नोंगौना आंहा देग्लाय आंनि बुंनाया
आंनि मोनदांनायाव आंनि साननायाव ने माबा मोनसे खामानियाव थाङोब्ला बुंजानाय रायजानाय मोनसे लामायाव सैथानफोर जमथेखायो ने बे लामाखौहाय जुजिनानैहाय थांनो हायोब्लासो नोंखौहाय मोजां नुगोन समाजाव माने सिगांहाय ओरैबायदि मेगन साग्रा थाखायोना नोंखौहाय नारख्लायनो हास्थायबाय थाखागोन आरोना बयबो मानसि गेदेर जाजानो गियो नोंनिनो सेन्देल फिरफिलाबो जाया नोंनि दाखाल गैयामोन हेल' फ्रेन्ड आंनिखौबो खालाम दे जागोन दे आङो चेनेलफोरनि नामखौ मिथियाहाय आं बारा मोनथिनाय लाङा दै आंखौहाय फेसबुकावहाय फल' खालामबानो जाबाय ओमफ्रायो मेसेन्जारावहाय सेनेलखौहाय हरनानै दोनबानो जाबाय लिंकखौहाय आरोना खालामना हरगोन आं दे मोननै दङ पासामिता नार्जारि मोनसे दं ओमफ्रायो फामि सनायानो मोनसे दङ आरो फेसबुकाव फल' खालाम इन्सटाग्रामावबो पसमिता दङ फल' खालामनो हागोन आंबो जायो टेनसनखौ मानोना आङो होमबाबो जेबो साना आरोना जास्ट बेफोर आंनि थाखाय मोनसे बारहुंखासो दसेनि थाखाय साननानैनो आं थायो दिनैबो सासे मानसिया ओरैबायदि गाज्रि गाज्रि खोथा बाहायहरबाय मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रियाथ' फंबाय दा जाथ'वाखै दा 10थासोआव जानाय जागोन आरो माने जोंनिथ' रेस्टुरेन्ट लाइन नालाय माने 10था साराय 10था बिदियावसो जानाय जायो आङो बुंखायो जेन'बा जोङो न'खर गोनां जोंनाव माखासे थाखा फैसानि गोबां आंखाल फैयो आरो साननानै नाय सासे सेंग्रा बा सासे सिख्लाया मानि थाखाय फैयो बिसोरनावबो माबा मोनसे प्रब्लेम जायो थाखा फैसानि बिनि थाखायनो सोरबा बायदिया परदेसिखौ गोसोखाङाब्लाबो सानसे समाव फैनांगौबो जायोना आङो माने थाखा फैसा गोनां फैसा वालाफोरनाव सोङाखै बेखौ गोरिब मानसिनावसो सोंदों जायफोर फंबाय बिनानावफोरा गोरिब न'खरावहाय उजिदों खस्थ' मोनदों माखासे गोरिब न'खराव उजिनानै फरायनायनि लाइनावबो बिराद खस्थ' मोनोना नै बैफोरबायदि मानसिनावसो आङो सोंदों खनसे गोरिब न'खराव उजिनानै नाय आरो खनसे गोरिब न'खराव उजियोब्ला खस्थ'आ माबायदि मोनो बेखौ जायफोर मिथियो आङो नै बिसोरनावसो माने सोंनाय जादों आरो बेखौहाय मालायनि बुंनायखौ खोमा दाहो आब' नोङो नोंनि खामानिखौल' मोजाङै मावलांबाय था थेंकिउ फंबाय आङो नोंसोरनि बेफोरबायदि कमेन्टखौ मोनाब्ला गोसोआव बिराद गोजोननाय मोनो जा आंनि माखासे नांगौनि आंनि दुखु खस्थ'खौ नुफायो बा बुजिनो हायो आं बिराद गोजोननाय मोनो आरो माखासे नुसेयावबो मेगन गोसाफोरनिसो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैयो ज' मोजां सैथो थासेयावबो माने गाज्रि नोजोर होयो नुसेयावबो गाज्रि खोथा बाहायो बेफोर मानसिखौसो आं थोबसेबो नायनोनो हाया सिखौ मासेबो नायनो हाया आं बेफोरबायदि मानसिखौ आरो बैफोरबायदि मानसिनो सानसे समाव जानो हागौ जोंखौनो नांहैगोनबो जानो हागौना माबा मोनसेनि समावहाय मानसिनो मानसिखौ नांखागौखा माब्लाबाबो मानसिखौ एगेन्स्ट खालामनानै दाला सानसे समाव निमाहा बिनांगौनि गोनां जाफिनो बाजै नोंना फेसबुकआ मा नाम आंना फेसबुकआव पासामिथा नार्जारि होदों ओमफ्राय फेसबुक पेजावहाय फामि सना होदों सार्च खालामनानै फल' खालामनानै लाबानो जाबाय जुदि माखासे भिडिअ'फोरबो नुबाय थागोन आं बेफोरबायदिनो जेब्ला इउटुबाव होखाङो बिनि उनाव आङो बिदिनो माखासे फेसबुकाव नायो नालाय आं फेसबुकाव आपलड होना होयो सोरबा सोरबा माने नायबाय थाग्राया सुखुवा नायनो लुबैयो बिनिखायनो ओमफ्राय आङो दिनैबो माखासे समनि आंखालावहाय भिडिअ' इदितबो खालामनो हायाखिसै आरो जेबो कनटेन्टखौनो लाबोनो हायाखिसै बिनिखायनो सोरबा सोरबा जेनेबा नायनो गोसो जायो खोनासंनो गोसो जायोना जाय जायनि भिडिअ'खौ नायो बिसोरो माने सानफ्रामबो नायनो लुबैयो टाइम जायोब्ला बेनिखायनो आसा खालामनानै थायो सोरबा सोरबा बिनिखायनो आङो दिनै दसेब्लाबो नोंसोरजों माने लाइभआवहाय फैनाय जाबाय आरो दुखु मोननो नाङा दे आं गेम गेलेनो आब' जागोन दे गेले माखासे फालथु फुलथु मानसिफोर दङ आरोना
मालायनि मोजांखौ नायनो हायो। स' फंबाय बिनानाव आं नोंथांमोनखौबो खावलायनो लुबैयो बेनो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा बेफोरबायदि माने दुसि जायोब्ला होनजायोबा बखि जायोबा नोंथांमोनाबो जेबो माने बेफोरखौ सिरियास साननानै लानो नाङा। नोंथांमोनहाबो माबा मोनसे मोनसे लामा होसोयोब्ला नोंनि थांखिनि थाखाय होसोयोब्ला नोंसोरखौ बखिनो हागौ आरो नासयनोबो हागौ नोंनि लामायाव बारहुंखा अन्थाइ जाथेनानै बांग्रिं जाथेनानै थानो हागौ बेफोरखौ नोङो सौसिलां जेबो साननो नाङा नोङो बेखौ सौसि नोंनि खामानिखौ नोङो साक्सेसफुल खालाम आरो बेयाव न'खरनि मदद नांगौ मोनथिबायना न'खरनि मदद नांगौ मोनसे थांखिखौ सहैनो थाखाय न'खरनि मदद नांथारगौ न'खराव जेब्लायबो मोजां गाज्रि रायलाय खबर ला माब्रै नंगौ नङा बोरै मावबा बोरै जालांगोन बेखौ न'खराव खनसेब्लाबो खबर ला जायफोर हान्थिनो गोसो आङो फंबाय बिनानावफोरखौबो होनो बा सोरबा आंनिनो बिदा बिब'फोर बा सोरबा बिदा बिबाजैफोर सोरबा बेवाइफोर सोरबा बिगुमैफोर सोरबा बिहाव बिखुनजोफोर आङो माने गासैखौबो होनदों आरोना मोनसे थांखिखौ सहैनो आरो बावहाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला खुनु लाजिनांगौ गैया नों माबा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय नाजानाया आरो महर मुस्रिखौ लानानैबो जौगानांगौ रोंनांगौ बे नङा सासे महर गैयिनि थाखायबो दङ सासे महर गोनांनि थाखायबो दङ माने नोंनि माखासे रोंनायफोरा नोंनि गोसो होनायजों आरो नोंनि नाजानाया नोंनि गोसो होनायजों आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर टाइमबो गैया आङो दोनथ'नोसै बिदिनो आङो सम सम लाइभआव फैगोन माने भिडिअ होनो हायाब्ला आङो लाइभआव फैगोन नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आरो जुदि सोरबाफोर चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै ला आरो सोरबा जिथु मोजां मोनो अब्ला सेयार खालामनानै होनो बावनो नाङा आरो नोंथांमोना मोनसे आसिजोंहाय माने खनसे लाइक होनानै हर बास बेनो आंनि खावलायनाया आरो उननि मोनसे भिडिअआवहाय लोगो मोनलायबाय थानो हाबावथों मानसिफ्रा मोजां खामानि मावबा बाजै मानसिफ्रा मोजां खामानि मावबा बाजै मेगन साखायो आरोना मानसिफोरनि मेगन सानायखौ जेबो साननाङा नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो जौगा आं दा जेरैहाय गोसो होगासिनो दङ आं गोसो होहांनायजों लोगोसे आंनाव बिराद सुथुर जादों सुथुर फैदों आं बे सुथुरफोरखौ सुथुर नङा साननानैहाय जौगागासिनो दं बा नोंसिनि सापर्टजोंहाय आङो बेफोरबायदिनो जौगानो हास्थायगासिनो दं बास बेनो आंना आं बेफोरखौ नेवसिनानै आं जौगानांगौ आंनि साकसेसफुल जाहोनांगौ साननायखौ बेनो स' लोगोफोर आरो फंबाय बिनानावफोर आङो दोनथ'नोसै उननि मोनसे भिडिअफ्राव लोगो मोनबावखागोन आरो मोनसेयावल' नङा बिदिनो थांनानै थासान्दियाव जा हायो कन्टेन्ट लाबोबाय थागोन आसा खालामो बयबो बिदिनो नायनानै होबाय थायो बाय बाय